सोर बिमाया सोर नोंसिना बिमानि नामा मा नाम नङाब्रा नोंसिना टिमा मा टिम लादों नोंसोरो आंना अनजालि टिम अनजालि नोंसिना नोंना रुपाथि टिम आच्छा दे बिसोर बिमा दै एबार दाखिलासिगोनलाय आरो नोंसोर जाबाय फिसा फिसाबो दै साथाय गोदावखौ नांगौ दा साथाय गैयिखौ बे मोनसेया सोर जागोन दै सिदा सिदा आयो नै मालाय मोननायजों मोननायखाय गिरि फुदि ओरैबायदि फुरथि जादों माने जायखौ पसन्द जादों बेखौ मोननायखाय आयौ जायखौ नांगौ बेखौ मोनदों माने जायखौ नांगौ बेखौ मोनदों ओंखायनो फुरथि जादों आयौ हाबाब लकी ओरैबायदि माने नांगौ बायदिखौ मोननायखाय रंजालायबाय रंजादों माने नांगौखौ मोननायखाय दाखिनाय माबायदि दाखियोमोनलै मा सार मा गेम बियो मा दाखिनाय नङा जेनेबा बबेबा माबा खेल गेलेयोब्ला टिम बासिनो थाखाय दाखिलायनाय थायोमोन आरो सानै नङाबा बयबो गावजों गाव लोगो जालायनो लुगैयो नालाय आच्छा ओमफ्राय दा लोगो जालायनाया दाखिलायनाय आरो इदि आरो इदि ना बिमाया सोर बिमाया इसोर सानै बिमा आच्छा होमबा बिमाया जेराव आं मोनसे बाथ्रा सोंदों नोंसोर माने टिमा आलदा आलदा नामा टिमा बिमा नालाय नोंसोर आलदा आलदा टिम ना नोंसोर टिमा बेलेग नों टिमा बेलेग आच्छा मैदेर सोर गराय बिदि थायो माने मैदेर गराय इदि आच्छा देलाय नोंसोरना मा आफेल आंगुर आच्छा सोर आफेल सोर आंगुर दे नोंसोर दाखिनो होनदोब्रा ओमफ्राय नोंसोरनालाय दे नोंसोर फैदोलाय एबार नोंसोर मा आफेल नांगुर गराय नांगुर मैदेर आच्छा इदि आरो आया मोजां बोरमा इदि आरो नोंसिना मा नोंसिना आच्छा संसार गायखेर आच्छा दे नोंसिना मा दे बोरमा खि दे बोरमा खि आरो मोसौ खि इदि माने ना आच्छा बोरमा खि मोसौ खि माने सार माने जाय खि जारला नाम लानो हायो आरो ना माने जाय माखौ बियो बेखौ मोनलांसिगोन बिदि आरो आं माने बिनि सायाव बारा नलेज गैयामोन आं नुफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट नुबाय आङो मोजां माने नङाबा टिम बासिलायनो माबा जायोना गोब्राब जायोना सोरजों थाङो सोर माजों काबादि गेलेनाय रिदि गेलेनाय बेबायदि खालामनाय जायोमोन आरो दाखि बे जाहैबाय जोंहा हिन्जावसाफोरनि माने दिरुं बोनाय बादायलायनाय माने दाखिलायबाय आरो बिसोरो माने सोरजों खिलायनाय दायो दाखिखांबाय ओमफ्राय दाखिखांनानै दायो माने पार्टिया जाबाय आरो बिसोरना ओमफ्राय बिसोर मा पार्टि बेफोरखौ मिथिला दायो ओमफ्राय दिरुं बोलायनायखौ एसे खोन्थालांसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा टिम होनदो नोंसिना मा टिम नोंसिना गरायखि नोंसिना मा टिम नोंसिना टिमा मा नाम नोंसिना मोसौ खि ना आच्छा मोसौ खिया देरहाय ना बोरमा खिया देरहाय नायनोसै एबार एबार स्टार्ट जासिगोन सोर देरहायो नायनि आं बिसिनि टिमखौ देरहागोन बायदि मोनदों दै मानसिफोरखौ नायनानै बिसिनि टिमखौ देरहागोन बायदि मोनदों आं नोंसिनि टिमखौ देरहागोन बायदि मोनदों दै आङो लाजिदों नामा
बोलो हो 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 जेनबा आं दहायनो होनखादोंमोन आं नोंसोर देरहागोन होननानै ना होनाखै आं दहायनो होनखादों नोंसोर देरहागोन होननानै नङा होमबा आं मानसिखौ नायनानै मिथिखादों नोंसोर देरहाबाय दा मेंबाय नामा मेङाखै बोलोखौ नाखै बोलो नाखैना मेङाखैनो ना गेलेनाय बायदि मोनाखै मेङाखै आदसा मा जाखो नोंसोरा मानोथो जेनखो बिमायानो बुद्रु जादों माने एबार बिसोर देरहाबाय नालाय एबार जुदि बिसोरो देरहाबाथाय बिसोर देरहाबाय आरो जुदि एबार बिसोर जेनबावबाथाय आरो खेबसे गेलेबावनांगोन बिदि आरो एबारथ' बुंनो हाया सोर देरहागोन खेबथाम गेलेनांगौ माने बुस्थुआ bola bu Esra jenbay खेबनैयावबो जेनबाय आरो बिमाया बुद्रु जालायबाय नामा बिमाया बुद्रु जालायबाय बिमाया नामा बिमा ना बिफा बिलाय बिमासो ना जेनबायना बिसोरो बिमाया नों बुद्रु जायो मा जाखो बोरलाय आखाइखौ नायनो बोरलाय खोन्थालाय गोजा जाजोब्बाय गोजा जादों हलाय एसे मोजां खोन्था दुलुनलायदोंथ' आरो आखाइया जेनबाय ओइ सोरनि टिमा जेनखो बोरमा खिया जेनखो ना मोसौ खिया जेनखो हा बोरमा खिया जेनखो ना मोसौ खिया जेनखो मोसौ खिया जेनबाय बोरमाजों थगायजाबाय मोसौ खिया जेनबाय बोरमा खिजों सोर बिमाया सोर नोंसिना बिमानि नामा मा नाम नङाब्रा नोंसिना टिमा मा टिम लादों नोंसोरो आंना अनजालि टिम अनजालि नोंसा नोंना रुपाथि टिम आच्छा दे बिसोर बिमा दै एबार दाखिलासिगोनलाय आरो नोंसोर जाबाय फिसा फिसाबो नै सामथाइ गोदा सामथाइ गैयिखौ बे मोनसेयाबा सोर जागोन सिदा सिदि आयो नै मालाय मोननायजों मोननायखाय ओरैबायदि फुरथि जादों माने जायखौ बसनजादों बेखौ मोननायखाय आयौ जायखौ नांगौ बेखौ मोनदों माने जायखौ नांगौ बेखौ मोनदों ओंखायनो फुरथि जादों आयौ हाबाब ओरैसो गोजौ थिखांब्रा गोजौबाथाय माने एखे लाबाय थादों बिदिल' नामबो लाना फैनांगौ दा एसे मा होनदों खनसे लोखिखौनो लागोन आं लोखि ओरैबायदि माने नांगौ बायदिखौ मोननायखाय रंजालायबाय रंजादों माने नांगौखौ मोननायखाय नोंसिना मा टिममोनलाय रंजालि अ अनजालि आच्छा नोंसिना अनजालि टिम दहाय ओरैबायदि नै बे बिमा नामा बे बिमा ओमफ्राय नैबे फिसाजो गेदेर ओमफ्राय नैबे फिसाजो सेकेन्ड बे थार्ड 4 5 ओमफ्राय बैसिना रंजालि बाप दावरावथारलै हिनजावफोरना एसे र' नै सिनायसै थाना रेडि लगाओ
मारबा हरै बाबारे बोरायखौ नागारथारा माथो बिसोरलाय सोर बिसोरलाय लोगो जायियालाय नोंसोरलाय सोरजों लोगो बिसोरना बिसोरजों गासिबजोंबो जानाय नङाना सोरजोंबाल' जानांगोन लोगोआ माने बिसोरो मोनजाखानाय नङा होननानै गासिबो लोगो जादों बिसोरो बिसिना आइडिया नङाबा मोनजानाय नङाना बिसोरो रेडिनो खोनायाखै नोंसोरो लागाव मिनि नाङा आरो नै इसोर जेनबावसिगोन ओरैजाय नै माने आस्ते ओरैजाय देरहाबावबाय इसोर देरहाबावबाय मोनबाय नै बिसोरो दुखु जाबायना जेननानै फाथामोनलाय जेनबाय